এই কংগ্ৰেছৰ সদস্য বৰপেটাৰ পৰা আহিছে ইয়াত গণ্ডগোল কৰিব আহিছিলে সি ভিডিঅ' বনাই हौवा मानसिफोरा जेबो बरबाद जाया आं बुंखादों बर'बाबो बांगालबाबो सोरबा हारसाबाबो बर' हौवा मानसिफोरा जेबो लाइफआ बरबाद जाया हिनजाव मानसिया लाइफ बरबाद जायो नोंथांमोना बुजिनानै ला आं थाल्ला थुल्ला बेखौ बुंनो गोसो गैया बुजिनानै लाबानो जाबाय बेनिखायनो हिनजाव मानसिफोरासो बरबाद जागोन माबा मोनसे लाइफआव जुदि गाज्रि खामानि बेफोरबायदि हमजाना मोनोब्ला बेनिखायनो सिख्लाफोर सोरनिबा गोदै गोदै रावाव गुबुन जाथिनि गोदै गोदै रावाव मालाबाबो फोथायनाङा बिमा बिफानि अननाय बायदि रावबो होनो हाया मानो होनबा नोङो जुलि जायैयाव नों जुलि जाबाथ' बेलेग बाथ्रा हासबेन्ड वाइफ सानैजों मिलायलायनानै बा फोथायलायनानै संसार जानो हायो नाथाय नोङो जेतियालागै जुलि जाया नोंनि आंगो सोरबा बयफ्रेन्डआनो जा नोंनि आंगो सोरबा बेस्ट फ्रेन्डआनो जा नों रावनिबो खोथा फोथायनाङा बिमा बिफानि सेबां अननाय बा बिमा बिफानि सेबां ट्रास्ट खालामनाय नोङो बे दुनियायाव रावबो गैया हेल' लोगोफोर नैबे मानसिखौ नायनानै ला नोंथांमोना हिनजाव मानसिफोरखौ बा सिख्ला मानसिफोरखौ स्किम खालामनाय बा भिडिअ कलाव माबा खालामनाय सोरखौबा गाज्रि नोजोरजों नायनाय बेफोरबायदि मानसिनिफ्राय नोंथांमोना गोजानाव थाब्लानो जाबाय जोबोद गिनो गोनां जादों नै दाखालिबो आं मोनसे निउस होदोंमोन आं बेखौ होनो मोनासै दा जुबिननि आं निउस होगासिनो ना साननैसो उनाव आंनियाव बर'आनो फैफिनगोन भिडिअआ जास्ट आं एसामिस होगासिनो दा नोंथांमोना नुखादों बे मानसिखौ हमनानै मोनदों अलरेडि पुलिसा खाखाबाय हिनजाव मानसिफोरखौ गाज्रि नोजोरजों नायनाय आं बुङो गोरोन्थिया सासेनिल' नङा हौवा मानसिखौबो हमनांगौ हिनजाव मानसिखौबो हमनांगौ आरो थिग खालामनांगौ बेफोर गुबुन हारिजों मानो जोंनि बर' सिख्लाफोरालाय थैसोमहैनायमोन नै दाख्लैबाव आरो सोरखौबा माबा माबि बुख्लालायदोंनो मोखां सोखां दोला जुलायजों थैसै गलायलायदों माने ओरैबायदि बुख्लादों माने ओमफ्राय आङो बुंदों नोंथांमोना मा सानो माने बैफोरबायदि हिनजाव मानसिया बिसि फिसाय गारनानै जे गुबुन हारिजों बेफोरबायदि थगायजाजाहैनो मा दरकार दोङो मोनजादोंना मोनलोङाखै थिग बेफोरबायदिनो नोंथांमोना नायनानै ला बेयाव ओरैबायदि जाथाय जादों नैबे धेकियाजुलिनिमोन खोमा नंगौ धेकियाजुलियाव जानाय जाथाय नोंथांमोना नायनानै ला बा सानसे बा साननै जाबाय नै भिडिअआ आं होगोन साननानै माने होनायानो जायाखैमोन टाइम मोनाखैमोन होबाय थानो नैबे चेनेलाव एसे लेट फैयो दा कन्टिनिउ फैफिनसिगोन नै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला थाबैनो 20K साबस्क्राइब खालामनांगौ दा बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय नोंथांमोना फार्स्टआव नायग्रोना लाबानो जाबाय आं रावखौबो बारा बुङा नोंथांमोनानो कमेन्ट खालामना बुङो ओमफ्राय बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नोंथांमोना नायबाय थायो प्लिज अननानै खेबसे कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरबानो जाबाय दै जोबोद मोजां नाङो नोंथांमोना डिस्ट्रिक्टखौ गावनि डिस्ट्रिक्टखौ खोन्थाहरो होमबानो आं सानो आरोना आंखौ बेफोरबायदि गोजाननिफ्रायबो आंनि भिडिअखौ नायो होननानै बेफोरबायदि सानो बे नायग्रोनानै ला কংগ্ৰেছৰ সদস্য বৰপেটাৰ পৰা আহি আমাৰ ইয়াত ঢেকিয়াজুলিত কিবা কিয় ভিডিঅ' বনাইছিলো কিন্তু কাকো একো ব্লেকমেইল কৰা নাই কিয় আহিছিলি তই ইয়াত আজি ডাইৰেক্ট ক ভালকে ক কাম কৰিব আহিছিলি টাউনত যাব কথা টাউনত যা নহ'লা এনেকৈ আহিলো আৰু ষ্টেচন ইমান জংঘলত গ'ল যে কিয় কাৰণে ধৰা খালি কাৰণে আহিছিলে কোৱাচোন কি কাম কাৰণে কিয় লগ কৰিব আহিছিলে কি কাৰণে লগ মানে কি ফোন কৰিছিলো ফোন কৰি এনে আহিছিলো ফোন কৰি আহিছিলো আহিছিল ভিডিঅ' তোমাৰ ভিডিঅ' মোৰ পৰা পালে ইমান ভিডিঅ' লগ কৰিব মই এইবিলাক ঠাণ্ডা দেখা নাছিলো কিয় ইমান ভিডিঅ' পালে তোৰ মোবাইলত লাইভ নেকেড ভিডিঅ' ভিডিঅ' কৰাটো হয় না নহয় ভিডিঅ' কৰাটো হয় তই ইয়াত যে মাইকী ব্লেকমেইল কৰা নাই ঠিক আছে মাইকী কেইটা যে ভিডিঅ'টো বনাই কিহৰ কাৰণে বনাই এইটো তই এনেই আৰু নেকেড ভিডিঅ'টো যে বনাই তই এনে বনাই কিনে কি পায় বনাইছে না নাই বনাইছো কিন্তু কাকো সেই কৰা নাই ভিডিঅ' কলিঙত তই মাইকীবিলাকৰ বস্তু চাই হয় না নহয় কৰিছো ভিডিঅ' আৰু তইও দেখাই তোৰটো দেখাই না মোবাইল খোনাইলে মোবাইল শিখালাম হা দেখা ভিডিঅ' আছে ইয়াত দেখা দেখাও হয় এনেকা কিয় দেখাব লাগে
এই সেক্সৰ টেবলেট লৈ ঘূৰে তোৰ বাইটো সেক্সৰ টেবলেট বুঝা এই কংগ্ৰেছৰ সদস্য বৰপেটাৰ পৰা আহিছে ইয়াত গণ্ডগোল কৰিব আহিছিলে सबाय नोंथांमोना बेनिखायनो एसे सेफ थादो सिख्लाफोर बिनानाव बिब' गासैखौबो बुंदों एसे सेफ थाब्लानो जाबाय गुबुन हारिजों थगायजानो नाङा जोंनि बर' सिख्लाफोरखौ आङो सिगांनिफ्राय नुबोखानाय गुबुन हारिफोरजों बहाबा फानजाहैनाय हस्टेलफोराव थाहैनायाव माबा मोनसे गाज्रि बेफोरबायदि सोमोन्दो लाखिनाय बेफोरखौ जों नुनो मोनगासिनो बा खोनानो मोनगासिनो बेनिखायनो सेफ गावनि लाइफखौ हौवा मानसिफोरा जेबो बरबाद जाया आं बुंखादों बर'बाबो बांगालबाबो सोरबा हारसाबाबो बर' हौवा मानसिफोरा जेबो लाइफआ बरबाद जाया हिन्जाव मानसिया लाइफ बरबाद जायो नोंथांमोना बुजिनानै ला आं थाल्ला थुल्ला बेखौ बुंनो गोसो गैया बुजिनानै लाबानो जाबाय बेनिखायनो हिन्जाव मानसिफोरासो बरबाद जागोन माबा मोनसे लाइफआव जुदि गाज्रि खामानि बेफोरबायदि हमजाना मोनोब्ला बेनिखायनो सिख्लाफोर सोरनिबा गोदै गोदै रावाव गुबुन जाथिनि गोदै गोदै रावाव मालाबाबो फोथायनाङा बिमा बिफानि अननाय बायदि रावबो होनो हाया मानो होनबा नोङो जुलि जायैयाव नों जुलि जाबाथ' बेलेग बाथ्रा हासबेन्ड वाइफ सानैजों मिलायलायनानै बा फोथायलायनानै संसार जानो हायो नाथाय नोङो जेतियालागै जुलि जाया नोंनि आंगो सोरबा बयफ्रेन्डआनो जा नोंनि आंगो सोरबा बेस्ट फ्रेन्डआनो जा नों रावनिबो खोथा फोथायनाङा बिमा बिफानि सेबां अननाय बा बिमा बिफानि सेबां ट्रास्ट खालामनाय नोङो बे दुनियायाव रावबो गैया बेनिखायनो बुंदों नों जुलि जायालासिनो नों रावनिबो खोथाखौ फोथायनाङा जुलि जाबा बेलेग बाथ्रा हौवा हिन्जाव फोथायलायनानै संसार जानाया मोजां खामानि बा मोजां मोनसे फिथाइ बेनिखायनो नों जुलि जासान्दियाव नोङो रावनिबो खोथाखौ गोदै गोदै बुंब्लाबो नोङो रावनिबो खोथाखौ फोथायनो नाङा थिग दङ बेनोसै अब्ला भिडिअ माबा मोनसेफोर गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना फोरमायहरब्लानो जाबाय अबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायो फोरमायहरब्लानो जाबाय भिडिअखौ फोजोबनाय जाबाय नैबे चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामना मानो लायाखै बेनिखायनो दासिम साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामना ला कन्टिनिउ भिडिअ फैगोननायाव मोजां मोजां नलेजनि मोजां मोजां निउस आपडेट जिखुनु भिडिअ नोंथांमोना सिंगलाव नुनो मोनगोन साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दे गासैबो बर'फोर अके नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्ट खालामनानै बुंहरब्लानो जाबाय दे आरो बबे गामिमोन सोरबाफोर सिनायोब्ला नोंसोरनि गामियाव जुदि जादोंब्ला बे माबाखौ जाथायखौ आंनो मोजां डिटेल्स होनानै खोन्थाहरब्लानो जाबाय दे अके नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय